नोंथांमोना बे मासे मोसौनि दामा आजिखालि 50,000 60,000 बेखौ मानो सिखावनिफ्राय मानो नोंसोरो क्राइम फ्रि मानो खालामनो हायाखै सिखाव फ्रि मोनसे काउन्सिल मानो बानायनो हायाखै नोंथांमोना मानो नोंथांमोना नंखाय बाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मानो दाय जाबसिनबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङा हारिनि खहा मा मावदों नोंथांमोननि दिनावसो उदालगुरियाव ओरैबायदि गिदिर मोनसे खामानि जाख'दों फाइनान्शियेल सेंक्शन लेटारा आंनाव दङ आं श' खालामगासिनो इलेक्शन खाथियाव नोंथांमोना बे 9 कौटिनि बे खामानिखौ साबधान जानायनि थाखाय आं रिभिउ खालामनो थांगासिनो दा बेयाव स्पष्ट खालामनो नागिरदों आं नोंथाङा जुदि हारिनि सायाव एसेबां अननाय दंमोनब्ला नोंथाङा बनसुनिफ्राय बिपिएफनिफ्राय इउपिएल बे नास्रायना मादि ओरै बारलाय मानो जाबाय थाखो बनसुआव थानानैथ' नोंथाङा हारिखौ सिबिनो हायोमोनना दा बेयाव स्पष्ट खालामनो नागिरदों आं नोंथाङा जुदि हारिनि सायाव एसेबां अननाय दंमोनब्ला नोंथाङा बनसुनिफ्राय बिपिएफनिफ्राय इउपिएल बे नास्रायना मादि ओरै बारलाय मानो जाबाय थाखो बनसुआव थानानैथ' नोंथाङा हारिखौ सिबिनो हायोमोनना बनसुआव थानानैथ' हारि थैनाय थांनायनि खोथाखौ बुंनो हायोमोनना बनसुआव थानानैथ' नोंथांनि जिमान माने हारिया बोरै थाङो बोरैबा थैयो बेखौथ' नोंथाङा बुंनो हागौमोनना हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि हारिखौ फानबायब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि जे टाइटेला नों मा जानांगौमोन शर्मा दास सयखिया बेफोरबायदिसो जानांगौमोन आं सानसुमाराम सेरिनिया नों महन्तक पाठक बायदिसिना जानांगौमोन नों रंगुल बर'आ जुदि जोंनि बर' जाथियानो फानजाबायब्ला नोंना बर'आ जानांगौमोन दा खोथाया बेसो जे बेखौ नायबा नुनो मोनो जे हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो हारिखौ फानाखै बिथाङा हारिखौ जौगानायजों लोगोसे गासिबो जाति जनगोष्ठीया समानै थांफानांगौ बे मट'जोंसो खामानिखौ मावबाय थादों आरो बिथाङा बुंदों 16टा डिपार्टमेन्टआ बिटिसिआव माने अलरेडि दंखायोमोन होननानै नाथाय जों मोनसे जोंनाव प्रुफ दङ जिदिनखालि जि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव जिरायबाय बै समाव दिसपुरनिफ्राय जोंनि बिटिसिसिम मोनसे नटिफिकेशन फैदों बेनो जाहैबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो नोंथांमोननो गथायनानै होफिननाय जाबाय जों ओरैनो बुंबाथ' जों दायनिगिरि जागौमोन नाथाय जोंनाव लेखायानो जोंनाव प्रुफ दङ जेराव नोंथाङा बोरै थाङाखै होनबाय थाखो नोंथाङा बोरै बिटिसिआवनो 16टा पावारा दं होनबाय थाखो दा बेखिनियानो आरो बुंदों जे जयन्त मल्ल बर'आ बिथाङा बिटिसिनि चिफ नामा दा हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जानानै थासेयावबो दिनै मानो जयन्त मल्ल बर' बिथाङा जे बिटिसिआव प्रवेश खालामबाय थायो मोनफ्रोमबो मावनाय दांनायाव प्रवेश खालामबाय थायो सिदा खोथा प्रमद बर'नि समावबो जे पीयूष हाजरिका बे बिथाङा जाय बिथाङा दायो आसामनि जे केबिनेट मिनिस्टार दा बिथाङाबो मानो प्रवेश खालामबाय थायोमोन आंनि कुइसना बे आं जोंबोथ' बुंनांगोन ना जेरै सैमा एरै लावथि जोंबोथ' बुंनांगोन ना आरो जोंना हाग्रामा महिलारि बिथांनिया मा दा जयन्त मल्ल बिथाङा फैदों जयन्त मल्ल बर' बिथाङा फैदों नाथाय बिथांनिफ्राय जोङो बिटिसि उन्नयननि थाखाय माबा मोनसे जों पेकेज बिनानै लाखिनो हायो नामा जे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिआव प्रवेश खालामफैदों आगान होफैदों बिनिफ्राय जों माबा मोनसे पेकेज बिनानै लाखिनो हायो नामा जों बेखौसो जों बिपिएफ हिसाबै बा हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि जानानै रायजो राजानि स्वार्थआव जों बेखौसो जेब्लाबो माने नेनानै थाबाय थायो आरो जों बेखौनो खामानिखौ मावथारगोन होननानै जोङो बिनानै लाखिगोन होननानै जोङो जेब्लायबो नेनानै थाबाय थायो दा 13 तारिखआव नरेन्द्र मोदी बिथाङा फैगासिनो जाय मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि दा जों फैयोबा हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि जौगानायनि स्वार्थआव थारैनो बिथांनिफ्रायबो पेकेजखौ बिगोन दा बिथाङा जयन्त मल्ल बर'आ बिथाङा बिटिसिआव प्रवेश खालामनायखौ लानानै बिथांमोना गोनो गोथो जानो नाङा खोथाया स्पष्ट जोंनि थांखिया जाहैबाय बिटिसि जौगानायनि थाखाय जायखि फैया मानो जोङो मोनसे पेकेज लाखिनायनि पार्पसावसो जों खामानिखौ मावदों आरो बिथाङा बुंबावदों जे अपूर्व अधिकारीखौ हाग्रामा महिलारि बिथांनि जाय बिटिसि चिफ सारनि प्रेस एडभाइजर खालामदों होननानै बुंदों दा जोङो नुनो मोनो नोंथांमोना बाहेरनि मानसि सोदों होननानै बारा बिपिएफखौ जावनो नाङा प्रमद बर' बिथांनि डेभेलपमेन्ट एडभाइजारा सोरमोन बेखौ आं मिन्थि दं नामा सोरबा नोङो लिडारफ्रा मिन्थि दं नामा प्रमद बर' बिथांनि डेभेलपमेन्ट एडभाइजाराथ' दिल्लीनिसोमोन दा बे दिल्लीयाव थानानै बिटिसिनि बे हायेन ओनसोलखौ बा जों रुरेल आरबान बेनि मा डेभेलपमेन्टनि मा साजेसन होनो हानोमोन बिथाङालाय बिथांमोना जे निट कइन होननाय मोनसे नङा होमबा निट कइन होननाय मोनसे बे मा होनो अडिट खालामग्रा मोनसे कम्पानिखौ बोरै बायनो हाखो बाहेरनिफ्राय मानो लाबोखो जाय कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेलासो गासिबो सारा इन्डियानि अडिटखौ खालामनो मोनो आसामाव दङ एकाउन्टेन्ट जेनेरेल बिथांमोना खालामनो मोनो नाथाय बिथांमोनासो बाहेरनि मानसि लाबोनानै बिटिसिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ गासिबो फैसाखौ बिथांमोननो गथायनानै हरदों नांगौनि बारा
आरो बिथाङा बुंदों जे बिटिसि आव आथिखालाव हाग्रामा महिलारि सार बिथांनि सरकार सालायनायाव बर'फोरजों समान समान गुबुन हारिनिबो इएम दं होननानै नोंथांमोननि दिनाव गैयामोन नामा उइलसन हासदा बिथांमोना बहा बिथांमोननि मुङा जाय नमिनेटेड एमसिएलए मोन उनाव इएम खालामनायदों बिथांनि नामखौ मानो खोमोरनानै दोनखोफालाय नोंथांमोननि सरकारनि दिनावबोथ' बर'फोरजों समान समान इएम दङमोन मोनसे खोथा आदा रंगल आं स्पष्ट खालामदों राजनीतिकाव मोनसे हारिजोंल' जाया मोनसे धोरोमजोंल' जाया मोनसे हारिमुजोंल' जाया गासिखौबो लानानै 22टा जात जनगोष्ठीखौ लानानै बेयाव जोङो खामानि मावनांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो समानै जों नायनांगोन एज पार कन्स्टिट्यूशन अफ इंडिया एज पार ल' जों खामानि मावनांगोन नोंथांमोना बर'जों समान समान इएम बोरै मोनखो बेनि सायाव बुंनो थाखाय गोनांथि गैया होननानै आं सानो मानोना नोंथांमोनाबो मोनसे समाव गुबुन हारिनि जेसांखिनि इएम एमसिएलए नोंथांमोनाबो होदों समान समान आरो मोनसे खोथा बिथाङा बुंबावदों जे 100 दिन जानायनि उनावबो कारिगावआव सासे थिखादारखौ बुथारदों आरो सासे कारिगावनि साखाथियावनो थानाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा मानो भइस रेस खालामनो हायासै होननानै नाय मोनसे खोथा आं स्पष्ट खालामनो जेब्ला प्रमद बर' बिथाङा सरकार सालायदोंमोन इउपिपिएल सरकार बै समाव सारेन्डार जाखानाय एनएलएफबि आदा रुंसारि मुंख्लं जोंसार जनकमोनखौ मानो पुलिसा इनाय अनागारै बुथारनो मोनखो आरो नोंथांमोना बेनि असिलायै गावथारजानायनि मुङाव जोंसारनि मुंख्लं जोंसारनि अनसुलि बिसिनो मोनसे केजुएलनि साख्रि एसे केजुएल वार्कार हिसाबै साख्रि मोनसे थिसनथाइ होनानै होदोंमोन नाथाय बेयाव नुनो मोनदों मास मोनथामसिम बेथन नोंथांमोना होनो हायैलाय बिथांनि अनसुलि बिसिया बे साख्रिखौ गारनानै खारनांदों नोंथांमोना पावाराव थासेयावबो जोंसार जनकमोन बायदिया पिसफुल एग्रीमेन्ट जानायनि उनावबो मानो बेफोरबायदि जानो मोनखो मानो जानो मोनखो हाग्रामा महिलारि बिथांखौल' मानो एफा दाय होबाय थायो नोंसोरो नोंथांमोननि दिनावबोथ' गोबां मोसौ सिखाव जादों नोंथांमोना बे मासे मोसौनि दामा आजिखालि 50,000 60,000 बेखौ मानो सिखावनिफ्राय मानो नोंसोरो क्राइम फ्रि मानो खालामनो हायाखै सिखाव फ्रि मोनसे काउन्सिल मानो बानायनो हायाखै नोंथांमोना मानो नोंथांमोना नंखाय बाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मानो दाय जाबसिनबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङा हारिनि खहा मा मावदों नोंथांमोनासो बिनि फिननायखौ आंनो दिनै होनांगौ रायजो राजा बिथांमोननो होनांगौ बिथाङा बुंबावदों 5 मोननि सिङाव बिटिसि काउन्सिला बन्दक थांबाय होननानै माबा प्रुफ दं नोंथांनाव बन्दकआव थांनाय आं दहायबो मोनसे खोथाखौ बुंदों स्पष्ट बुंगोन जाय गिदिर गोलावआव फैगोन डेभलपमेन्टनि नामाव जों मोनसे पेकेज बिनानै लाखिन आरो बे पेकेजजोंनो जों नोंथाङा साननाय बायदि बेनि बाय डाबल जों खामानि मावगोन बेखौ स्पष्ट खालामनानै होबाय आरो बिथाङा बुंबाय थादों राजखान्थिखौ दोनथ' दस्रा कुइसन सोंबाय था होननानै दा बेयाव नुनो मोनो नैबे एमएलए इलेक्शननि उनावनो बिथाङा जिहेतु दाख्लै प्रमिस लाखादों एमएलए इलेक्शननि उनावनो राजखान्थिनिफ्राय जानगार लांगोनखौ नुखादों आरो बिथाङा थानोबो मोननाय नङा राजनीतिकाव मानो होनबा बिथाङा प्रमिस होखादों आरो नंखाय बाथ्रा बिथाङा बुंनो मोननाय नङा बिथाङा थायाखौनो होनखादों थामारनो मोननाय नङा जानांगौ बेनि थाखायनो राजखान्थिनि खोथाखौ दोनथ' होननानै बुंबाय थादों बिथाङा आरो बुंदों बिथाङा 1500 कौटि पेकेजनि थाखायसो बिटिआर एकर्डखौ खुंफ्लादों होननानै नाय भाई बिपिएफ पार्टिया बबेबा मोनसे एकर्डखौ सोरबा सासे सुबुंखौ नेवसिनानै दोनग्राजों मोनसे पार्टी नङा हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोरबायदि गोसोनि बेफोरबायदि मतलबिनि मानसि नङा बिएसि एकर्ड जादों मोनसे समाव जों बेखौ फालिगोन बिटिआर एकर्ड जादों सरकाराव फैनायनि उनाव नोंसोरखौ जों अनार होनानै बेखौ फालिदों बेनि नामाव बिटिसि एकर्डखौ 10 फेब्रुआरियाव जों फालिदों बेनि नामाव फैनाय जे 1500 कौटि थाखाखौ जों डेभलपमेन्टनि खामानियाव बाहायगोन बिथाङा बुंबावदों रंगल बर'आ बिथाङा जे बे 1500 कौटिखौ लायनो हाग्रामा महिलारि सारा जाजोबगोन बिदि जानो हायो नोंथांमोननि दिनावसो उदालगुरियाव ओरैबायदि गिदिर मोनसे खामानि जाख्ल'दों फाइनान्सियेल सेंक्सन लेटारा आंनाव दङ आं श' खालामगासिनो इलेक्शन खाथियाव नोंथांमोना बे 9 कौटिनि बे खामानिखौ साबधान जानानै था आं रिभिल खालामनो थांगासिनो मोनसे आङो एक्सक्लुसिभ लाना फैगोन नोंथांमोननि सेराव हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथाङा जि सानदों हाग्रामा महिलारि बिथाङा बिनि बाय डाबल खामानि मावगोन नोंथाङा बेखौ नेनानै थाबाय था हाग्रामा महिलारि समाव रन्जन दैमारि सारखौ फार्स्ट ट्रेक कर्टआव हरनाय जादोंमोन होननानै बुंदों नंगौ बे मोनसे बिराद मा होनो एक्सट्रा अर्डिनारि आरो मोनसे कमप्लेक्स मोनसे कुइसन बियो जे नोंथांमोना जेब्ला 2020 आव बिटिआर एकर्डखौ खालामदोंमोन
रन्जन दैमारि बिथाङाबो नंगौ सहि खालामदों दा सहि खालामखांनाय मानसिया मानो जेलाव थाबाय थानांखो नंगौ आं बे मोनसे खोथाखौ मानिनो लादों हाग्रामा महिलारि बिथाङाबो सैथोखौनो बुंदों जे सुक्ति खालामखांनायनि उनाव माखासे प्रसेसनि थाखाय मोनसे केसा रानिं सोलिबाय थायो किन्तु मानसिखौ जेलाव सोनानै दोननो मोना नोंथांमोना 5 बोसोर सरकार सलायबाय मानो दहननो हादिया दा हाग्रामा महिलारि बिथांखौ मानो सेबबाय थादों नोंथांमोना मानसिखौथ' उदां अख्राङाव लाबोनांगौमोन बेसेबांबा बोसोर गावनि जिबनखौनो मोनसे गावनि जोबथा बुब्लिसिमखौनो बियो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय बेबायदि सासे सुबुं गेदेमा रन्जन दैमारि बिथांखौ नोंथांमोना 5 बोसोराव बख'नो हानांगौमोन केसाथ' सोलिबाय थागोन किन्तु नोंथांमोना राजखान्थियाव नङाबाबो मोनसे हारिनि खामानि मावनो थाखाय उदां अख्राङाव नोंथांमोनाथ' मोनसे मा होनो स्पेसखौ होनांगौमोन मोनसे खाबुखौ नोंथांमोना होनो नांगौमोन नोंथांमोना मानो होनो हादिया